हेलौ हाय लोगोफोर, नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दा? आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। गोदान बोसोर हेपि निउ इयारनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गासै लोगोफोरनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। थांनाय बोसोराव एबा 2021 मायथाइयाव नोंथांमोननि माबाफोर गाज्रि खोथा बुंफ्लांनानै नोंथांमोनखौ दुखु होफ्लांबायब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। थांनाय बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो गाजा गोमजायै देग्लायनि बे गोदान बोसोरखौ गोजोनै बरायहोनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय दा। देग्लायनि 2022 मायथाइयावबो गोदान बोसोरावबो नोंथांमोना जाहाथे बयबो मिनि खुसि रंजा बाजायै गावनि आब्रुथिखौ लानानै जाहाथे रंजायो, आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। आरो आं मिजिंथियो नोंजों लोगोसे नोंनि नखर, नोंनि बाय बाहागि, नोंनि लोगो लेवाफोरा गासैबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जोबनायाव आं गोदान बोसोर बे 2022 मायथाइनि बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय। लोगोफोर, नोंथांमोना अननानै आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक खालामनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैगासिनो। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। गोजोन गोदान बोसोर 2022।